खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि फैला जे बरगयारि आरो रबि नार्जारि मोननि जे बाथ्रा दान्थेलायबाय थानायनि समावनो एन्ट्रि खालामदों बिथां बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि बिथां जोंदाव बड'साया बे समाव रबि नार्जारि आरो फैला जे बरगयारि रबि नार्जारिनि बाथ्रा दान्थेलायनाय बे बाथ्रा दान्थेलायनायखौ नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोन्दोंमोन नोंथांमोना मिथिगौ दि बिसानि जे द'थि सावथुन जे बान्था फोरबो हाबाफारि बे हाबाफारि गुवाहाटीयाव जाना थांदोंमोन आरो बे गुवाहाटीयाव जानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै थामहिनबा बे समाव रबि नार्जारिया गावनि जे थैसामथु सावथुन बे सावथुनाव जे बान्था मोननांगौ बिथाङा दाबि खालामदोंमोन थामहिनबा बिथाङा बुंथिदोंमोन मोननांगौमोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो गुबुन बाथ्राखौ लानानै बिथाङा समाजारि बिजोङाव फैनानै बे समाव सोरखौबा बिथाङा सोंखारिदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो रिएक्सन होलायनाया सोलिदोंमोन थामहिनबा बाथ्रा दान्थेलायनाया रबि नार्जारि आरो बिथां फैला जे बरगयारि बिथांमोननि गेजेराव जादोंमोन आरो बे समावनो एन्ट्रि खालामदों बिथां जोंदाव बड'साया आरो जोंदाव बड'साया एन्ट्रि खालामनानै गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंथिदों जे बे समाव रबि नार्जारिया आंखौ थामहिनबा जोंदाव बड'साखौ बुंथिदों जे बिथाङा बै समनिफ्राय जे सावथुन दिहुनदोंमोन आरो बेनिफ्राय आथिखालाव मा मावदों आङो जेबो मिथिया बिथाङा जुनियर होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां जोंदाव बड'साया गोख्रों बाथ्रा बुंदों गोख्रों बिथाङा फिनजाथाय होदों बिथां रबि नार्जारिखौ गोख्रों बिथाङा फिनजाथाय होदों जे बे समाव बिथाङा जे बुंथिदों जे गावनि जे सावथुनफोरा सेन्सर खालामनाय जायो बे सेन्सर खालामो बिथाङा नाथाय बे समाव बिथाङा बुंथिदों दे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म बे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म बाथ्रा जे सेन्सर सार्टिफिकेटआव जे लिरनाय दंना गैया बे बाथ्राखौ लानानै बिथां जोंदाव बड'साया गोख्रों फिनजाथाय होदों जे रबि नार्जारिया रोखा खालामना होनांगौ जे बे समाव सेन्सर सावथुनाव आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म बबेहाय लिरनाय दं रोखा खालामनांगौ बिथां रबि नार्जारिया रोखा खालामना होनांगौ जे बे सेन्सर सार्टिफिकेटआव बबेहाय बिथाङा नुनो मोन्दों जे सेन्सर सार्टिफिकेटआव बिथाङा आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म बबेहाय लिरनाय दङ आरो बेखौ बिथाङा दिन्थिना होनांगौ रोखा खालामनांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव आंबो नुनो मोनाखै होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों थामहिनबा बिथां जोंदाव बड'साया बुंथिदों आरो बे समाव बिथाङा रोखा खालामनांगौ जे आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म बबेहाय लिरनाय दं बिथाङा सोंथि खालामदों आरो जुदि बिथाङा आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म बे लिरनायखौ दिन्थिना होनो हायाब्ला बिथाङा थगायसुला होननानै गनायथि मोनगोन थगायसुला होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव सानजागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जोंदाव बड'साया बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआव बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे साइडआव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुभ खालामनांगौ आरो बेयाव लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ आंबो नुफेराखै बेबायदिखौ खोनाफेराखैबो दा बे पाब्लिकनिबो बुंदों बे गले बुंदों ओंखायनो जुदि बे देखायनो हायाबा प्रुभ खालामनो हाया बेखौ थगायसुला होननानै होनजागोन आरो बे आंबो थगायसुला थांगोन दा बेखौ गावजे थगायसुला नङा बेखौ होननानै देखायनांगौ बे माबायाव बे मा होनलाय बे मोनसे आरो बिथां जोंदाव बड'साया गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंदों सिगांनि सानाव जे रबि नार्जारिया बर' सावथुन मुलुगखौ धंस खालामनो नागिरदोंमोन दा बेनि सायाव बिथाङा गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों मा बिथाङा बे समाव बर' सावथुनखौ माबोरैहाय धंस खालामनो नागिरदों माबोरै फोजोबस्रांनो नागिरदोंमोन रबि नार्जारिया बे समाव नोंथांमोननो फारि फोरमायगोन जोंदाव बड'साया बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होगोन बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंदाव बड'साया बुंथिदों जे रबि नार्जारिया गावनि मोनफ्रोमबो सावथुनखौ बिथाङा सेन्सर खालामना लायो आरो सेन्सर खालामना लानानै बिथाङा बादायनो थाखाय दैथायहरो आरो मोनफ्रोमबो बिथाङा बादायनायाव दैथायहरनायाव साक्सेसफुल जाया थामहिनबा बिथाङा मोनसेबो बान्था बेफोरबायदि मोनफेराखै होननानै बाथ्रा बुङो आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा गुवाहाटीयाव जे सावथुन दिहुनगिरि एस'सिएशननिफ्राय बिथाङा गनायथि लानानै बिथाङा आसामनि गुबुन जिल्लानि डिसि आरो एसपि नि बिथाङा लाइजाम दैथायहरदों जे बर'नि मोनसेबो जे सावथुनफोर जाय सेन्सर खालामनानै लायाखै बिथांमोनखौ बा सावथुन दिहुननायखौ दिन्थिफुंनो
मोननाय नङा बा हानाय नङा होननानै बिथाङा लाइजाम दैथायहरदों थामहिनबा एप्लिकेसन होनानै अजद खालामदों बे समाव थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिथांनि जे बेफोरबायदि जे बर' सावथुन मुलुगखौ फोजोबस्रांनो नागिरनाया इनायनो दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन मानोना बिथाङा बे समाव जे बर' सावथुन मुलुगनि थामहिनबा बर' सावथुन मुलुगा गोबां जे सावथुनफोर बे सावथुनफोरा मोनसे समाव रावबो बेफोरबायदि सेन्सर खालामा आरो बे सेन्सर खालामी सावथुनखौ बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव दिन्थिफुंनो मोना दिन्थिफुंनो हानाय नङा होननानै बा दिन्थिफुंनायाव बादा होनांगौ बेफोरबायदि होननानै बिथाङा डिसि आरो एसपिनो लाइजाम दैथायहरदोंमोन होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां जोंदाव बड'साया सेन्सर फिल्म बेल' खालामो नालाय ओमफ्राय बर'फ्रा दस्राफ्रा खालामा दा मोनसे समाव मा खालामदों मोनसे गुवाहाटियाव प्रडिउसार एस'सिएसन दं बेनिफ्राय मोनसे लेटार लानानै ओरैबायदि खालामदों बे माबानि एसपि ओमफ्राय डिसि बेनो बे लेटार हैदों जे ओरैबायदि जुदि बर' फिल्मा जुदि माबा जायाबा सेन्सर जायाबा बेखौ माने देखायनो मोना आरो गावहाथ' सेन्सर जाबाय नालाय गावना देखायनो मोनगोन दा बे एकदम माने बिराद सेल्फिस खामानि जादों आरो बे गाज्रि खामानि जादों बे जायनि दारै ओरैबायदिमोन जे माने गावनि फिल्माल' पाब्लिकजों देखायजानांगौ दस्राफ्रा माने बन्द जानांगौ बा जेलाव थानांगौ बा माबा पाब्लिक माबा मोननांगौ आरो कमप्लिसिटि मोननांगौ आरो बे जादों आरो जाय बाथ्राखौ लानानै बिसाया मोनसे समाव जोबोद सावरायदोंमोन आरो सावरायनानै मोनसे बिथांखि लादोंमोन जे रबि नार्जारिखौ बेफोरबायदि बर' हारिनि जौगासारनो नागिरनाय जे सावथुन मुलुगखौ बादा होनायनि बेरेखा बादा होनाय बिथाङा खामानि मावदों आरो बेनि थाखायनो बे समाव बिथांखौ बयकट खालामनाय जादोंमोन नोंथांमोना मिन्थिगौ दे बिथांखौ 4 बोसोर बयकट खालामदोंमोन बिसाया आरो जायनि खिथेरखौ लानो थाखायनो बिथाङा बे समाव बेफोरबायदि हाबाफोरखौ मावबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जोंदाव बड'साया आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा नैबे समाव गावनि जे सेन्सर खालामनाय लेखा बै लेखायाव बे समाव आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म आरो आर्ट फिल्म बबेहाय लिरनाय दङ रोखा खालामनांगौ रबि नार्जारिया रोखा खालामना होनांगौ बिथाङा बबेहाय आर्ट फिल्म लिरनाय दं आरो बबेहाय कमार्शियेल फिल्म लिरनाय दं बिथाङा रोखा खालामना होनांगौ जुदि रोखा खालामना होनो हायाब्ला बिथाङा बे समाव दायनिगिरि जागोन थामहिनबा बे समाव थगायसुला होनानै रायजो राजाफोरजों सानजागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जोंदाव बड'साया आरो मख'नांगोन जे बिथाङा जे मोनसे समाव बेफोरबायदि जे आयेन बेरेखा थामहिनबा बर' हारिनि जे सावथुन दिहुननाय बे सावथुन दिहुननायखौ बिथाङा बेरेखा खालामनो नाजानाया थारैनो जुदि मावदोंब्ला इनायनो बेरेखा होननानै जों बुंनांगोन मानोना बर' हारिनि जे सावथुन मुलुगा बे समाव गोबां जौगासारबाय आरो जौगासारनाय जे सावथुनखौ सेन्सर खालामाबा जे दिन्थिनो मोना होननानै अजद खालामग्रा जे सुबुं बे सुबुङा आथिखालाव दान्थे बिदान्थे खालामबाय थानाया थारैनो बर'नि जे सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगाव गोबां बेले बेजे नुजासारगोन आरो बे समाव बिथां फैला जे बरगयारी आरो रबि नार्जारिनि गेजेराव एन्ट्रि खालामनाय बिथां जोंदाव बड'साया गोख्रों फिनजाथाय होनाय बिथां रबि नार्जारिनि जे बाथ्रा थामहिनबा बिथांमोननि गेजेराव जे सोंनाय फिननाय खालामनाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि माबायानो जाबाय खारनानो जाहैबाय बे कয়েকদিन आगोयाव ना सानसे ना साननै आगोयाव बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों माबायाव मिडियायाव बाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिंआ आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आं मा मावदों आरो दा बेयाव दाख्लै खोनादों आं माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों आरो दा बेखौनो बे आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगो लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंनो कয়েকটা पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कয়েকটা खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं नैबायदि होननानै होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनो फनावथ' खिन्थाखाबाय आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा
मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनो नागिरदों आरो दा प्रथमावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामनो एखमबा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखमबा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो बे दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982आव हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 इयार्स कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 इयार्स स' बाय दा टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय दा टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो बे दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं पुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एस ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिजोबगौ आलायारन सिमाव बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआ बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे साइडआव आर्ट फिल्म कमार्सियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुभ खालामनांगौ आरो बेयाव लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ आंबो नुफेराखै बेबायदिखौ खोनाफेराखैबो दा बे पाब्लिकनोबो बुंदों बे गले गले बुंदों ओंखायनो जुदि बे देखायनो हायाबा प्रुभ खालामनो हाया बेखौ थगायसुला होनजागोन आरो बे आंबो थगायसुला थांगोन दा बेखौ गावजे थगायसुला नङा बेखौ होननानै देखायनांगौ बे माबायाव बे मा होनलाय बे मोनसे आरो बे ओमफ्राय आरो मोनसे बे सेन्सरावनो प्रब्लेम जादोंमोन ना जेला आं गुवाहाटियाव थायोमोन आंनाव रबिजोखौ लोगो मोनोमोन ओमफ्राय खिथायोमोन बे माने आं माबाबाय 8था फिल्मनि सेन्सर खालामबाय आंनो हायेस्ट बर'नि सेन्सर खालामग्रा मोजां खोथा बिराद मोजां नों 8था बिजाबनाव सेन्सर खालामग्रा बिना मा टारगेटआ प्रटेक्ट सेन्सर खालामनानै बे नेसनेल एवार्डआव हरोमोन आरो बे खिन्थु प्रत्येक बारावनो माबा जायोमोन बे माने मोनफेराखै रिजेक्ट जायोमोन थारमाने 8 बार हरदों 8 बार रिजेक्ट जायाखै 8 बार सेन्सर खालामदों माने बे माबा खालामदों आरो बे दा बाव ओमफ्राय मोनसे समाव ओरैबायदि टाइम सफैबावदों बे सेन्सर फिल्म बेल' खालामो नालाय ओमफ्राय बर'फ्रा दस्राफ्रा खालामा दा मोनसे समाव मा खालामदों मोनसे गुवाहाटियाव प्रडिउसार एस'सियेसन दं बेनिफ्राय मोनसे लेटार लानानै ओरैबायदि खालामदों बे माबानि एसपि ओमफ्राय डिसि बेनो बे लेटार हैदों जे ओरैबायदि जुदि बर' फिल्मा जुदि माबा जायाबा सेन्सर जायाबा बेखौ माने देखायनो मोना आरो गावहाथ' सेन्सर जाबाय नालाय गावना देखाय मोनगोन दा बे एकदम माने बिराद सेल्फिस खामानि जादों आरो बे गाज्रि खामानि जादों बे जायनि दारै ओरैबायदिमोन जे माने गावनि फिल्माल' पाब्लिकजों देखायजानांगौ दस्राफ्रा माने बन्द' जानांगौ बा जेलाव थांनांगौ बा माबा पाब्लिक माबा मोननांगौ आरो कमप्लिसिटि मोननांगौ आरो बे जादों आरो दा बेखौथ' मा जादों बे बिसाया बे समाव मिटिं खालामदों आंखौबो लिंहरलायदोंमोन आं अबजारभार हिसाबै थादों बे समाव बेखौ बिसाया नायनानै बेथ' बिराद अन्याय जादों बे एकदम सेल्फिस खामानि जादों बे ओंखायनो बेखौ बे समाव माबा खालामनानै बिसायाखौ 4 बोसोर बैकट खालामदों बेखौ बिनिफ्राय 4 बोसोरनि थांबाय खुब समखौ 20 बा 19आवनो बे जोबदों आरो बिनि उनाव दा फिल्म खालामफिनबाय बे दा ओमफ्राय दाख्लै नै फिल्म फेस्टिभेल दावराव दावसि जादों दा आं सानो बेखौ जे बे समाव बैकट खालामदों बिनि थाखायसो माने बे रिभेन्स हिसाबैसो लानानै बे दा बेबायदि बुंला बुंलि खालामदों नामा आं डाउटफुल आरो बेबायदि आरो सानदों आरो बेबायदिनो दा बेखौ जों दा जेखि मिथिला रायजोफ्रा एसे माबा मा होनलाय रायजो राजाफ्रा माने माबा जाबाय केयारफुल जाबानो जाबाय सोर मा बुंदों सोर मा मादों बेखौ मिथिदों दा मोनसेल' आं रबि माबाखौ रिकुवेस्ट खालामो बे सेन्सराव जे मा होनलाय आर्ट फिल्म कमार्सियेल फिल्म लिरनाय दं बबे देखायनांगौ रायजोफोरनोबो देखायनांगौ आंबो देखायनांगौ आरो आं नुफेराखै सेन्सराव दा बेखौ बे न'आ जुदि थगायसुला जागोन आरो जुदि बे गावनि माबाखौ जुदि प्रुभ खालामनो हायाबा जे नै सेन्सराव आर्ट फिल्म कमार्सियेल लिरनाय दं बेखौ जुदि देखायनो हायाबा थगायसुला पाब्लिकखौ एकदम मटिभेटेड खालामदों आनइन्टेनसनेलि दा बेनो आरो आं दा बे खारन बे माबाया आंखौ माने जुनियर बिथां माबा आलायारन फिल्म खालामग्रा होननानै फोरमाय जुनियरखौ मा हिसाबै बुंदों आंखौ इटिं खालाम बुंदों आंखौ माबानो खालामनो हिसाबै बुंदों नामा आं मिथिला बेखौ दा बे हिसाबै दा बिनि बे ओमफ्राय आंनि खामानिखौ मिथिया जाहैबाय एस ए प्रडिउसार आं खिथाजोब्बाय दा बास बेनोसै आरो गोजोन्थों रायजोफोर